भाई और बहनों और पिकनिक खाने के लिए जा रहे हैं। और भाभी है आगे और भाई है। Ôi, ủa sao mày? रेडी जाखांबाय ने लोगोफोर ओमफ्राय जोंना मेदामा एकदम गेसखौ बेरफुजानायखौ जानो नागिरगासिनो गेसखौ नागारला आरो बारनि थाखायनो मोननाय नंला बे गारि खाथियावसो दोनहैबावबाय आं बिफां गुदियाव बे गेस मोनसेखौ बोथ्रोदलायगासिनो लोगोफोर जि गोबावजों बानायनो हादों मा बायदों होनदों आइफवासे
गिलास एक जिखौसो रोजा नङा माने एसे डिजाइनसो नांगौ नोंनिया बिदिखौ फसाया गिलास लाना गिलास कितना है सेट 450 টাকা ये
Mazang. Bising jago bang. Price dong nane. Oh, 300 fixed rate. ये सोफा है और ये भी सोफा है फिक्स रेट। ये 50 का है। 250 और 150। हाँ चिकिन दो हाँ जिनको फिसायानो गैया फिसाबा फिसासो नै नानि मोना औ Absen bana hurbaय हरबाय मोजां खोनायाखै मोजां मासि समायगोन नङा नानि मोनसे लादों फिसाजोफोरनोसो जेबो लायाखै नै खानाय गानगासिनो लादों आपने क्या लिया है ब्रो ये अच्छा ही नहीं ये अच्छा है कलर मेरा कलर ब्लू अच्छा लगता है दे थांदो दे मानने वाला नहीं है झुकेगा नहीं बाय बाय मैं तो करे दुकान नहीं ओ भैया चलो दीदी के लिए और एक खरीद के ले जाओ स्वेटर मजा बच्चे के लिए बैग वगैरह मेरा गर्लफ्रेंड के लिए कुछ भी नहीं है ये है तेरा गर्लफ्रेंड ये नहीं लेगा मेरा गर्लफ्रेंड नहीं लेगा ये झंडू बाम है हाँ ना बिया खुश आनंद को मेरा लुक कैसे लग रहा है लामिन से मामा kita Finally लोगोफोर रिजर्टआव एसे हाबफैबाय बेरायबोबाय जोङो ज'नो रिजर्टआव एसे बेरायफैबाय टाइम पास फट'शुट लानोसै फट'शुट एसे लानानै थांसै थावखौ दुखियो কি বয় তানি কা Давай